आं गारि हाबा जानो थांनि हाय हायन देलायनो मोनाखै आङो गाव देलायनो मोनाखै जिरायनानै जोंखौ उनाव फोलोनानै ना देलायनोबो होआखै आंखौ हाबा जानो थांनि लोगोनि ओइ नै गारि सालायग्राया होथारदों गोजांनियाव जि अखा हादों होनबाबो थांनि अखा हायाबा जों दाहालागै सफैबायमोन दा मा होनदों बाहेराव थांनो हायामोनबा दा सफैसिगौमोन जोङो अखायानो जाना गारबाय जोंखौ दा मोनाबायना रायजासिगोनसो दा इमान गोबाव थाबाय सरासथियावनो दा हौवाया स्कुलनि प्रग्राम जोबनाय लोगो लोगो फैबाय हाबा जानो ओइ सिनाखि देलायस्लाबनो मोनासै नामा आब'आ गारियावसो देलायबाय थाबाय आब' गैयानो आङो खानायसो खाथ'बोबाय गोजांनायावलाय माथो गाराबा थांला होननानै जाबाय लोगोफोरजों हाबा जानो फैदोंमोन आरो जोंनि सासे लोगोनि जि अखा हादोंमोन जों फैनाय समाव दसे गारबायमोन अखाया आरो उनावहाय जि हाफिनदों जि खस्थ' हाबा जानानै फैखाबाय हाब्रु जाजोबनायमोन हाबासालियाबो भिडिअखौनो लाजोबनो मोनासै लोगोफोर आङो मोजाङैनो अखा हानायनि थाखायनो सिजोबदों स्टेजआबो गोजौआवहाय ट्रिपाल होआखैमोन ना अखा सेरजोबदों बिनिखायनो सिनायजों माजों आं भिडिअखौनो मोजाङै लाजोबनो मोनासै ओरैनो गुसुं गुसुं ससेल' लाबाय आरो ओंखाम जानायावबो जा खस्थ' जाखादोंमोन अखा हानानैनो गुसुथारमोन बोथोराबो बिरादनो नै ओरैहाय जों सासे लोगोखौ लायनो नागिरदों गामिनि मिस होननाय बियो नेगासिनो दं आरो बिसिनि गामिखै ओरै बारस'लांसै गोजान नङामोन खाथिमोन हाबाया मोजाङानो मोनासै नामा नै नै बेखौ राय जोंबोथ' थांलामोन दा एसे अखा गारनायखायसो ओइनो खोमा खामिनिया न' ना नङा खामिनि दायनो फिदिंदो बहाबा साथा लानानै फैगौ हनै खामिनि मिस आयै लामायाबो जिबायदि फिस्लाखा बायदि मोनथारबाय आङो हाय हनै मोनफैबाय ओइ सौखांसै हनै गाखोदो खेवनानै हो नङा ओइ गाखोद' मावबार माइनाव जोंबो अखा सिजोबोजोबदों दा दखानाव थांनानै दख'ना हैलायलायनानै फैफिनबाय आं थांला होननानै ओइनि मटर बेसेबां दालाय बिथिं थांगासिनो दे लामाया मोजां लामा दंनो ओरैजाय इजों थांसै होमबालाय बारस'हैखानायसै मोजां माने बिदिनो गामियालाय जोंना फाखा जाखायोबा सिनाखि हाबासालियाव मोनफैबायमोन जोङो ओरैबायदि अखायानो अखा हाब्रु जाजोब्बाय नै लामायाबो सिथ्लायाबो जि खस्थ' हाबा जानानै फैबाय जोङो मानसिफ्राबो थांजोब्बायमोन अखा हानायजों हाब्रु जाजोब्बाय जायगाया मोनफैबाय ज' दादि आसलावसो थांब्रांब्रांसिन केमेरायावनो थासुनिया दे मोजां ला मोनफैबाय हाबायाव मोनफैबाय गाय सोदों बिरादनो नै गोजांनानै साहा लोंसै मोजां लाब्रा नै गामि दे ओंखाम जानि गोजांबाय बिरादनो ओंखाम जानि नै हाबायाव जों हाबानिफ्राय न'आव फैनो ओंखारबायमोन लोगोफोर जि हाब्रुखामोन अखा आरो गुसुथारना हाखु दाखु जानानै फैबाय जों मोजां भिडिअबो लानो मोनासै फट'बो साफायनो मोनासै हिन्जाव गोदानखौनो एसेल' नायनानै हाखु दाखु जानानै ओंखारबोबाय जों लोगोफोर बेखौनो नायसाबलाबाय दे गारिया गिगासिनो थांनो सुमिथाया हारसिं दोनलां गारिखौ
बेहाय सोखा नामसा कामखौनो गिदा मायो ओइ आरो हाजिरा नांगौबा आंखौ लांखा फैसा होनोबा थिखांना होगोन दे आं गारिखौ बै बे लफाय बे दख'ना बिदिया बेसेबां लायाबो मोजां अरिजिनेल आरो मोजां हास्रा गोनाङा हास्रा सोरबा बारा लायो सोरबा खम लायो आं खमावनो हरलाबायो बे दखानिया बिदि होखायो देलाय बुंदों नङा आङो दाख्लै सिङावैदा गोनांखौ सिङावैया जाहैदो थांसै जोंहा थांसै ओइ नायनाबायनादि जों बेसेबां मोनो जिया मोजां ना बाय बाय नै आइदै गाइस बेयाव ओंखाम जाफैदोंमोन ओंखाम जानायाव भिडिअ लानो मोनासै गाइस दा हराव इदिट खालामगोन आं मोनसे मोजां नङा बे मोजां नङा अबा क्वालिटिया मोजां थायो क्वालिटि आं खथ' मोजां फानदों मोजाङै रायजो जादो बाय बाय दादि नोंसिना माला बैसागो ओइ गुनारास बैसागो होदोसै हरनाय होननाया फट'खौ हरदे साफायनायखौ आंनो हरग्रो दे दादि दा हराव दे हा गासिबो गुनारासनो ओंखाम जानायाव थांनानै आरो बेसा फिसा बुगिलायबावबाय नों फैयाबा थांखायामोन आङो मोजां दा ओइ र' इउखा मोना न'आ अबेमोनलाय हा ए मोजां दे समायगोन फिसा फिसा जों बायदि फुटबल बायदि नङा नालाय जागो